जुदि गथ' गथायफोरखौ जुदि बेबायदि थाल लानो हायाबा जाल्ला माल्ला ओरैनो हाबा जानोबो लाब गैया। हाय लोगोफोर, गुड मर्निं। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय फेसबुकफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ। जायखियानो जादोला नोंथांमोना जायफोरानोखि नुवाखै, नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरोना लोगोफोर। आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनोसै, नोंथांमोना जोबजासिम नायदो। लोगोफोर, बे समावहाय नोंथांमोना दाखालि गोबां सुबुङानो रंजाबाय बाजाबाय मेला नायबाय नङा होमबा लोगोफोर, जायखौ बुङो जों लक्ष्मी फुजा होननानै। दाखालि थांनाय जिहेतु लक्ष्मी फुजायावहाय गोबां सुबुङानो रंजाबाय बाजाबाय, एन्जय खालामबाय। नाथाय बिनि गेजेरावनो दि मादि घटना जालांखो नोंथांमोना निस्सय गोबाङानो मोनथियाखैबो जानो हागौ आरो गोबाङानो मोनथिबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। जायखियानो जादोला बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांना होगोन। नोंथांमोना गिबियावनो नायलांग्रोबानो जाबाय। आं दायो बांद्रायखौ बुखिला, नोंथांमोना गोबाङानो आंखौ बुङो बा कमेन्ट हरो आरोना लोगोफोर, भिडिअखौ थाब हो, मानो पेक बुखिबाय थायो होनो आरोना लोगोफोर। जायखियानो जादोला बे समाव आं गिबियावनो भिडिअखौ होग्रोनि, नोंथांमोना जोबजासिम नायदो, थौदो। थारमाने जोंनि जेसेबां माने मेला थेला जेसेबां बेरायनाय मानाय, आं बिसोरखौ माखासे मानसिफोरखौ आं सांग्रां थानो होयो। बेनो जाहैबाय खोथाया, आङो दहाय फेसबुकाव मोनसे मोनदों, थारमाने सासे गथ'आ गोमानाय। दा बिमा बिफाफ्रा माबायदि बेरायफैयो, मा धान्दा लानानै बेरायफैयो, मा थाल लानानै बेरायो। जुदि गथ' गथायफोरखौ जुदि बेबायदि थाल लानो हायाबा जाल्ला माल्ला ओरैनो हाबा जानोबो लाब गैया, मिथिबायना? ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा हाबा जानाया। जुदि सामलायनो हायाबा हाबा जानानै जेबो लाब गैया, बिमा बिफा जानानै जेबो लाब गैया। नोंसिनि आल्थु फाल्थु मेलायाव बेरायलाबायनाय गोदाव सोरावनो थाल गैया, जेबो गैयानो। नोंसोर माबाखौ खोनासंनानै ला, मा होनोमोनलाय, भिडिअखौ खोनासंनानै ला, मोजां खोनासं मा होनदों। दिपानि गाबबाय बिमा गोमानानै रथ' रथ' दैमालुनि लोखि फुजायाव नै दा जों बेखौ मन्दपाव लाना दोननोसै दै लोगोफोर। सोरबाफोर सिनायोबा कमेन्ट खालामहर, जों मन्दपाव बिथांखौ गथायहैनोसै। नुबाय, खोनादोंना? जोंना बिथांमोना जाय मोनदोंमोन गथ'खौ, थारमाने बेखौ सोंदोंमोन गथ'खौ जे मामिजों सोर फैफादोंमोन, बाबा गोदाननो। डेट मिन्स मा? बाबा गोदान माने मा होननाय जाखो? नोंसोर मोजां साननानै नाय, दानि जे जोंनि बर' जिहेतु माने जि नुयो जोंनि हारिखौ, मेला दुला जेबादि बेरायनाय लोंनाय जानाय, सोरखौबा सोरजोंबा लोगो हमदों, सोरजोंबा बेरायदों मादों, आरो बे गथ'नाव सोंनायावनो माब्रै खोन्थानो हाखो बियो बाबा गोदानजों। डेट मिन्स मा? बे निस्सय सोरखौबा लोगो हमनो फैदों बियो। बेखौ लोगो हमनायनि धान्दायावनो फिसाजोखौ खोमानानै लाबाय। होमबा मा जाखो बियो? मा जाखो? बिसिनाव ब्रेनबो गैला नामा जे गथ'आ जे गोमाबाय गावनिया, ओमफ्राय बियो कमिटियाव थांनानै जे एनाउन्समेन्ट होनांगौ, बेबो गैला नामा? बेखौथ' जों सानगोन बेथ' निस्सय बेखौ गोसो जानानैसो गालांदों गथ'खौ, होनबालाय गथ'खौथ' बे निस्सय गोसो जानानैसो गालांदों। मोजां सोलिदोलै भाइमोन, मोजां सोलिदो। रिकुवेस्ट खालामो आङो, मोजां सोलिदो। बेबायदि मेला दुला बेरायनाय मानाय, गोदाव सोराव थालाबायनाय, बहाबा बाइक एक्सिडेन्ट जानाय, लोंला जाला जाला माल्ला, गावनि गथ' असे गोमानाय, जेबो थाल गैयै जालांजोब्बाय। मा जागोन दे बिदिजों? मा जागोन? दुखुनांथाव जालांबायलै। जेबो लाब गैला, जेबो लाब गैला, जेबो बुजायनानैबो लाब गैला, जेबो जाखाला, जेबो लाब गैला। दिनै गथ' गोमालायनाय, दिनै बहाबा एक्सिडेन्ट जादों, मा जादों, जालालै। दे नोंसोरनो बुंहरदो दे। लोगोफोर, भिडिअआ बेनोमोन। निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर, दाखालि थांनाय लक्ष्मी फुजायावहाय माबायदि घटना जाखो आरो मा जाथाय जालांखो, नङा होमब्ला लोगोफोर। बिथां जन ब्रादाराहाय माबायदि बाथ्राखौ लानानै बिथांमोनखौ बुंखो बा बुजायना होखो आरोना लोगोफोर। नंगौ, एक्सुवेलि जुदि बिथांमोना बेफोरबायदि जुदि हालोदखौ खालामनो जुदि रोङामोनब्ला हाबा जानो नाङामोन आरो गथ' खांनो नाङामोन, नङा होमब्ला लोगोफोर। माने
गथ' खांसे खांखांनानैबो बिथांमोना जुदि बेफोरबायदि अबस्था खालामोबा गथ' खांखांनानै बेफोरबायदि गावनि जोनोम होखांनाय गथ'खौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामोब्ला नङा होमब्ला लोगोफोर आफा गदाय लोगो हमनो फैदोंमोन होनना बुंदों ना फुजानि मेलायावहाय गथ'आ गोमानानै माबायदि जाथाय ओरैबायदि जागोन मा बुंनो दानि जुगाव बेफोरबायदि संसार जानाया हाबा जानाया माने गेलेनाय बायदि नङा होननानै बिथां जन ब्रादारा बुंखादों नङा होमब्ला लोगोफोर एक्सुवेलि नंमारा नैफोर जाबाय संसार जानाया जिउजों गेलेनायसो नङा होमब्ला लोगोफोर गावनि जिउजों गेलेनाय बायदिसो नोंथांमोना मानो बुजिया आरोना लोगोफोर बेफोरबायदि जुदि खालामनो गोसोमोनब्ला गिबियावनो नोंथांमोना मानो बेफोरबायदि हाबा जायो हाबा जाना आरो मानो गथ' खाङो गथ'खौ मानो आलाय सिलाय खालामलांबाय थायो खासे हौवाया थोआ खासे हिनजावा थोआ बेफोरबायदि जालांबाय ओरैबायदि मा जाबावगोन जोंनि समाजावहाय मा गले गले एनि टाइम सानफ्रोमबो फेसबुक नायबानो वाट्सएप नायबानो नेट अन खालामबानो डाटा अन खालामबानो नोंथांमोना अलरेडि नुखाबाय थायो गोबां सुबुंनि भाइरेल जानाय हमजानाय बुजानाय बायदि बायदि खालामजानाय थेवब्लाबो नोंथांमोना मानो गिनो थाङाखै एक्सुवेलि मानसिफोरा सुबुं माहारिफोरा ससियेल मिडियाफ्राव मानो आपल'ड खालामना होयो नोंथांमोना बे मोनसे जाथायखौ बुजि मोना आरोना लोगोफोर जायफोरानोखि सुबुंफोरा नोंथांमोना भाइरेल जादों बिथांमोननि भाइरेल जानायनि भिडिअफोरखौ खालामनानै मानो ससियेल मिडियाआव आपल'ड होयो जाहाथे बेफोरबायदि जाथायखौ नुनानै मानसिजों हमजानाय मानसिफोरजों बुजानाय बेफोरबायदि जाथायखौ नुनानै बिथांमोना जाहाथे गिनानै थायो माने गावखौनो सोलायो होननानै बेफोरबायदि जाहाथे जानाङा होननाथों आरो हमजाबावना होननाथोंसो बेफोरबायदि माबाफोरखौ गोबां सुबुङानो माने फेसबुकफोराव नङाब्ला बायदि बायदि आपल'ड खालामनानै होयो आरोना लोगोफोरथ' नोंथांमोना बुजि मोना माने गावखौनो थारमाने एखेबारे ससियेल मिडियाआव भाइरेल खालामजानानै सारा बिश्वआवनो सिनायथि मोनजानाय बेफोरबायदि खामानिखौसो लुगैयो खोमा आरोना नोंथांमोना ओंखायनो गले गले अलरेडि ससियेल मिडियाआव बेफोरबायदि भाइरेल जाबाय थासेयावबो नोंथांमोना गोबां सुबुङानो बारासो बारा जालांबाय थानो हमलांदों हमनोनो हाला बुजिनानो मोनला आरोना दायो आथिखाल जुगाव मानसिनि गोसोआवहाय मा लुबैदों बा मा सानखांदों आरोना लोगोफोर माने उन्दै फिसा मिथिया न'खरनि गामिनि बाहाय बाहागि जाथि बंस' मिथिया हारि माहारि मिथिया बेफोरबायदि जालांजोब्बाय मा जागोन बेफोरबायदिबा इयुननि संसारनि लामाखौ माब्लाबाबो मोजां नुहुरा आरोना बेफोरबायदि जुदि जाबाय थायोब्ला थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना नैफोरबायदि आं भिडिअ लाबोनायाव जुदि आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननियाव गोबांनियावनो निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' एखनब्ला लाबोनो लुगैयो एखनब्ला लाबाबो जायो आं आरो एखनब्ला माने नुनानै थानो हाया नालाय ओंखायनो जेनेबा गोसोफोरा एखेबारे बोरखांबाय थायो बुंना होनो फंनैसो बुंना होनो होननानै आरोना लोगोफोरा थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आं बांद्राय जेमाने बाथ्राखौ बुङो माने लावलांबाय थाया नालाय नोंथांमोना नायबाय थानानै बरिं मोननाङो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय